बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 7 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ मैया एमएलए रुपम चन्द्र राय बिथाङा निजुत मयना आरो निजुत बाबु स्किम बेखेवदों। फकीरग्राम फरायसालिमायाव गिबि मन्थ्रि बिथांनि निजुत मयना आरो निजुत बाबु स्किमनि थाखाय आर'जलाइनि आर'ज बिलाइ राननाय हाबाफारिखौ बेखेवदों। सोलोंथाइनि गेजेरजों गावजों लोगोसे हादोर समाज आरो हादोरखौबो जौगाहोनो हायो होनना एमएलए रुपम राय बिथाङा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि हादोरसानि गुबुन गुबुन सोलोंथायारि हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबि मन्थ्रि निजुत मयना आरो बाबु स्किमनि थाखाय आर'ज बिलाइ राननानै होदों। बेजों लोगोसेनो मैया क'क्राझार जिल्लानि फकीरग्राम फरायसालिमायाबो गिबि मन्थ्रि बिथांनि निजुत मयना आरो निजुत बाबु स्किमनि थाखाय आर'जलाइखौ फरायसाफोरनि गेजेराव राननानै होनाय जादों। बे स्किमफोरनि गेजेरजों फरायसाफोरा सोरखारनिफ्राय राङारि मदद मोनगोन। बे हाबाफारियावनो बावखुंग्रि बियाबनि एमएलए रुपम राय बिथाङा नुजाथिनानै फरायसाफोरनि गेजेराव आर'ज बिलाइफोरखौ राननानै होयो। चराइदेव जिल्लानि बर' फिसाफोरा बर' राव रायज्लायनो रोङा आरो बर'नि गाननाय जोमनाय गाननो रोङा, नाथाय बाथौ सिबियो होननानै बनसुआ मिथिहोदों। बिथांमोननो दैबानानि समाव अनसुंथाइ हैदों बनसुआ। 2022 मायथाइनि दुरान्ड कापनि नैथि मेचआव बडलेण्ड एफसिआ FC1 काश्मीरनि हेंथायै 3 गलाव देरहानो हाबाय। शिबसागर आरो चराइदेव जिल्लानि फरायसालि आरो कलेजफोरनि हाब्रुखौ फोसाबनो थाखाय मैया 2 लाख राङै अनसुंथाइखौ हरनाय जाबाय होनना गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों। फैगौ 10 एबा 11 खालाराव फरायसालि आरो कलेजफोरखौ खुलिफिननो हागोन होननानै जों मिजिं खालामदों होननानै गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। दैबानाजों सिलिंखार जानाय गासैबो सुबुङानो मोननांगौ बादियै सोरखारि अनसुंथाइखौ मोनगोन। लोगोसे फैगौ 9 आगस्टनिफ्राय खहा सुफुंथायनि नायबिजिरनाया जागोन होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। थांनाय 5 बोसोराव 1 रांबो दाहार गारबोआखै, नाथाय बिनि आगोलनो सोरखारा 2900 कौटि रां दाहार गारबोदोंमोन होननानै प्रमद बर' बिथाङा मिथिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव बिटिआरआव गिदिर मोनसे बिदिन्थि इउपिपिएल हान्जाया दिन्थिनो हादों होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। सोरखाराव थानाय दैदेनगिरिफोर गोसो जायोब्ला गोजोन लाबोनो हायो, मोजां खुंथायबो लाबोनो हायो, बिनिनो मोनसे गिदिर बिदिन्थि होनो हादों होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। BKWSCआव गामि सोसननायखौ लानानै बिदान्थे आयदायाव बिबुंथि होदों CM मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा दाय होलायना जेबो जाया, जेंनाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनो हायो। लोगोसे बारग' NDFB फोरजोंबो सावरायना जेंनाखौ सुस्रांनो हायो। एबसुआ बर'फोरा दाबो खौसेथिनि आंखालाव दङ होनना मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि गोरोन्थिया जादोंब्ला आसि थुना खोन्थालायनांगौ, थोंजोङै रायज्लायहरनांगौ। हरखाब माबा मोनसे गोरोन्थि जायोब्लानो खौरां बिजोङाव सोंखारिलायनायखौ आं लुबैया होनना BKWSCनि CMनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। थांनाय 5 निफ्राय 10 बोसोरसिम खौसेथि जानानै ज' खामानि मावोब्ला जों हारिनि गोबां जेंना जेंसिखौ सुफुंनानै लानो हागोन होननानै फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथानि उनाव रन्जन दैमारि बिथाङा दाबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय। दुखुनांथाव रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय खौसेथियै जों सोरखारखौ नारसिननांगोन होननानै BKWSCनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। फिन आरोबाव फुंखा बसुमतारीनि जाथायखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारिया गोख्रों बिबुंथि होदों। फुंखा बसुमतारीनि नखरनो बिटिसि सोरखारा साख्रि आरो अनसुंथाइ होनांगौ होननानै दावराव देख्रेब नार्जारिया गोख्रों फिनजाथाय होदों। मख'नो गोनांदि गावनि गोहैलु बिबान सामलायनायनि थाखाय जेम्स बसुमतारीया EM बिबानखौ नागारनांगौ होननानै दावराव देख्रेब नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों।
रायजोनि फरायसाफोरनि गोजौ सोलोंथाइनि लामाखौ गोजों खालामनायनि थांखिजों गिबि मन्थ्रि बिथांनि निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखिखौ बेखेवनानै होदों बिस्वजित दैमारि बिथाङा। तामुलपुर जिल्लानि तामुलपुर फरायसालिमा आरो तामुलपुर डिग्री फरायसालिमायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों केबिनेट मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथांनि नुजाथिनायाव फरायसाफोरनि गेजेराव बिथांखिनि फोरमान बिलाइखौ राननानै होनाय जादों, जेराव बिस्वजित दैमारि बिथाङा 2022 मायथाइनि सुबुं सानखोआव बर' रावखौ होयैखौ लानानै माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। जोंहा बेयाव जिथु लादां दैमानि दालांमोन बे बुग्लामारियाव बियो बायनानै दंमोन। दा बेखौ गोदानै जोङो सेंसन मोनबाय आरो बे खामानिखौनो दिनैनिफ्राय जागायजेननो थाखाय दिनै बेवहाय जोङो हाबाफारि लादोंमोन। दा कन्ट्राक्टरा दिनैनि उननिफ्रायनो मावनो हासिगोन। बिथाङा 6 दाननिफ्राय 8 दाननि गेजेराव हागोन होनदों आरो बे जायोब्ला बे गिदिर ओनसोलनि मानसिफोरनि थांलाय फैलाया जोबोद सुबिदा जागोन। लामाखौ जोङो एबार हमनो नाजादों। नेक्स्ट जिथु दा जों स्किम लागोन, बे स्किम लागोनावनो जोङो हमनो नागिरदों। गतिके 4 किल'मिटारसो लामा दं बियो। बे 4 किल'मिटारखौ जों खेबसेयावनो हमगोन, खारन बेवहाय बे लामाया गोबां गोनांथि दं। मानो बे ओनसोलनि गोबांथार मानसियानो बागानपारासिम ओंखारलांनांगौब्ला बे लामायानो गुबै। जि दा सेन्सास खालामबाय थानाय बेवहाय पर्टेलाव बर' राव गैया होननानै गोबाङानो बोराबनाय दिन्थिदों। सोसननांगौ होननानै नङा, हायोबाथ' सोसननांगौ। अदेबानि जिथु बे पर्टेलनि बाथ्रा, बे पर्टेलाव जोंहा जेनेबा बर' रावाव पर्टेलाव जों बाहायनो हानाय रोखोमनि जोङो बेखौ टेकनिकेलि जि मोनसे डेभेलप खालामनानै सफ्टवेराव होनो हानाय बा सोनो हानाय जादोंना जायाखै, बे मोनसे सोंथि थाहैयो। जे जायनो मोनो बे पर्टेलाव बर' रावखौ बाहायनो सानब्लाबो जोंहा जुदि बिनि जिथु बानानफोर, बे बानानफ्रा जुदि जोंहा माबायाव पर्टेलाव मोजां जायाबा, कारेक्ट जायाब्ला जोंनि गासैबो बुस्थुआनो गोरोन्थि जानो हागौ। ओंखायनो बियो सरकारनिल' नङा, जोंहाबो माखासे मावनांगौ दं। बर' रावखौ दिनैनि दिनाव AI बा माखासे बेबायदि डिजिटेल लाइनआव बाहायनांगौब्ला जोंहा जोंनि बानान आरो बिनि रिंसारथि गासिबखौबो जोंहा बिराद मावनांगौ दं। आरो बे मावनांगौनि बेलायाव जुदि जोंहा आबुं जानानै दंखायोबा आं सानो दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनिफ्राय बुंनाय लोगो लोगोनो बेखौ सोसननानै होगोन। मानो होनोब्ला बियो मोनसे 8थि शेड्युलनि राव। दा ओंखायनो जों गावबो नागिरनांगोन जे दिनै जोंनि रावा डिजिटेल हिसाबै दिनै सेन्सासाव जेरैबायदि बेफोर माखासे 8थि शेड्युलनि रावफोरखौ बयबो बेजोंनो जोंनि जिथु फर्मखौ फिलआप खालामनो हानाय नांगौ रोखोमनि गासिबो बानाननि बिखान्थिया दंजोबो। बे जुदि दङब्ला बर'आवबो, अब्ला बे जागोन। खारन सेन्सासा बिराद मोनसे रेकर्डनि बाथ्रा। गतिके जों बेवहाय टाइप मारिनायाव जुदि बर'आ जुदि फैया माखासे माबाया, अब्ला जोंहानो टेकनिकेल प्रब्लेम दं। ओंखायनो बेवहाय जेबो नङा। जुदि जोंनिफ्राय बेफोर गासिबो दंजोबोब्ला जोङो सेन्सासनि अथरिटिखौ कनसाल्ट खालामनानै बे बुस्थु सफ्टवेराव जोङो गथायनानै होब्लानो बे बाहायजागोन। दैबानाजों सैनांनाय शिबसागराव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मदद हैदों, जेराव शिबसागरनि रायजोफोरा नोंथांखौ साबायखर जासिदों होननानै फोरमायथिदों। नोंथाङा दुखुनि समाव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर सार होननानै फोरमायथिदों। राइजे आपनाक धन्यवाद जानाइছো। এই দুখৰ সময়ত যে আপোনালোকে আমাৰ মাজত আহিলে বৰ ভাল পালে। আমাৰ মাননীয় বিধায়ক অখিল গগৈদেৱে যথেষ্ট কষ্ট কৰিছে, তেখেতকো আমি ধন্যবাদ দিছোঁ। এই দুখৰ সময়ত অহাৰ কাৰণে ছাৰ বহুত বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। ধন্যবাদ। জয় আসন ছাৰ। ছাৰ আপুনি আহিলে বৰ ভাল পালোঁ। শিৱসাগৰ ৰাইজে আপোনাক ধন্যবাদ জনাইছোঁ। এই দুখৰ সময়ত যে আপোনালোকে আমাৰ মাজত আহিলে বৰ ভাল পালে। আমাৰ মাননীয় বিধায়ক অখিল গগৈদেৱে যথেষ্ট কষ্ট কৰিছে, তেখেতকো আমি ধন্যবাদ দিছোঁ। এই দুখৰ সময়ত অহাৰ কাৰণে ছাৰ বহুত বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। ধন্যবাদ। জয় আসন ছাৰ। ছাৰ আপুনি আহিলে বৰ ভাল পালোঁ। শিৱসাগৰ ৰাইজে আপোনাক ধন্যবাদ জনাইছোঁ। এই দুখৰ সময়ত যে আপোনালোকে আমাৰ মাজত আহিলে বৰ ভাল পালে। আমাৰ মাননীয় বিধায়ক অখিল গগৈদেৱে যথেষ্ট কষ্ট কৰিছে, তেখেতকো আমি ধন্যবাদ দিছোঁ। এই দুখৰ সময়ত অহাৰ কাৰণে ছাৰ বহুত বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। ধন্যবাদ। জয় আসন ছাৰ। ছাৰ আপুনি আহিলে বৰ ভাল পালোঁ। শিৱসাগৰ ৰাইজে আপোনাক ধন্যবাদ জনাইছোঁ। এই দুখৰ সময়ত যে আপোনালোকে আমাৰ মাজত আহিলে বৰ ভাল পালে। আমাৰ মাননীয় বিধায়ক অখিল গগৈদেৱে যথেষ্ট কষ্ট কৰিছে, তেখেতকো আমি ধন্যবাদ দিছোঁ। এই দুখৰ সময়ত অহাৰ কাৰণে ছাৰ বহুত বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। ধন্যবাদ। জয় আসন ছাৰ।